जनायनि UNB बड'ग गोसोखां गोजौ फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा स्निथि बोसोरारि जथुम्मा आरो जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा स्निथि से बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी बिथाङा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। लोगोसे गंस्नि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादफोराबो फिरफिला बिरहोयो। बेनि उनाव मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगो आफादगिरि रबिन बर' बिथाङा। दिनैनि हाबाफारियाव जिल्ला आफादा गंस्नि दख'राखौ लाफानानै आरो जनाय हालामनि बर' रायजोफोरखौ लानानै मा आयदानि सायाव सावरायगोन बेनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी बिथाङा मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। दिनै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला आरो जनाय दख'रा मोननैजों बे जनायनि हाबाफारि खुंफुंदों मा आयदानि सायाव सावरायनाय जागोन। गिबियावनो मिडियानि नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय दिनै जनाय हालामनि सिङाव थानाय जाय UNB मेम'रियेल जि हाई सेकेन्डारि जि स्कुल फरायसालियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि बोसोरारि जथुम्मा आरो बेजों लोगोसे जथायै खुंनाय जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि जि जथुम्मा बेखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फरायसालिनि लांगोनायाव जों खुंनो लाहार फाहार खालामो। बेवहाय गिबि हाबाफारि हिसाबै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन, बे जोबनानै थांबाय। बेनि उनाव जों मुंख्लंफोर जाय मुंख्लंगिर जोहोलावजो बिथांमोना जोंनि हारिनि थाखाय जिउ बावलांबाय, दा बिथांमोननि मुङै बिबार बावनाय हाबाफारि दङ, बेबो जोबनानै थांबाय। दा जोङो दान्दिसे उनाव जिहेतु जोङो डेलिगेट सेसन जिहेतु जागोन, दा बेवहाय माखासे जोंनि ओनसोलनि समस्याफोरखौ लानानै जिल्लानि सिङाव थानाय समस्याफोरखौ लानानै जों सावरायनो नागिरदों। बेवहाय समस्या होनोब्ला गोबां दङ, फरायसालिफोरनि जेंना आरो जोंनि समाजारि बिथिंनि जेंना, गोबां जेंनाफोर दङ। बे जेंनाफोरखौ जोङो जयैनो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो बोरैहाय जों सुस्रांनो हागोन। दिनै जोङो नुदों जे जोंनि जिल्लानि सिङावनो, गुबुन जिल्लाखौ जों बुंनो थाङाखै, जिल्लानि सिङावनो दिनै जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जौ जुवा निसाजों दिनै गोदोनानै दङ। दा बेफोरनि सायावबो जों गोबां रायजो राजाफोरखौ लानानै सावरायनो गोनां जोंनाव सावरायनो गोनां हाबाफारिफोर दङ, जों बेखौबो जोङो दिनै सावरायगोन। बेजों लोगोसे जिहेतु जों बिटिआरनि बायजोआव मोनसे जोंनि बर'फ्रा जि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय, दा बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलाबो दिनै जों नांगौ बायदियै जिहेतु जों गभमेन्टनिफ्राय रां रुफाखौ मोननो हायाखै, दा बेनि सायावबो जों माखासे सावरायनो जिहेतु दङ, बेखौबो जों सावरायनांगोन जे दिनै गभमेन्टआ जोंखौ मानो दिनै इलेक्सनखौ फाथिनानै होनो नागिराखै, मानो एसेबां गोबाव खालामबाय थादों, दा बेखौ जोङो सावरायनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे जिहेतु जोङो मिथिबाय थादों राभा हासं जि अट'नमास काउन्सिलाव जोंनि बर'फोर दङ, दा बे बर'फोरखौ राभा अट'नमास काउन्सिलनिफ्राय बरनानै हरनो नागिराखै होननानै बुंनो नागिरदों। आरो बेजों लोगोसे जिहेतु टिवा अट'नमास काउन्सिलावबो जोंनि बर'फोरा गोबां बर'फोर थाबाय। दा जोङो लुबैगोन, जोङो नागिरगोन जे जोङो बिटिआरनि बायजोआव जिहेतु जोङो आलादा गावहानो जुदि मोनसे खुंथाइ जिहेतु मोनबाय, दा बे खुंथाइ मोननायाव जे जोङो टिवा अट'नमास काउन्सिलाव थानाय, राभा हासं अट'नमास काउन्सिलाव थानाय जि जोंनि बर'फोर, बे बर'फोरा जोंनि अट'नमास काउन्सिलावनो थानानै जोंजोंनो जयै थानानै खामानि मावनो थाखाय जोङो जोंजों थाफानानै खामानि मावनो थाखाय जोङो हास्थायगोन। आरो बिथांमोनखौ जे सरकारा थाबैनो राभा अट'नमास काउन्सिलनिफ्राय, टिवा अट'नमास काउन्सिलनिफ्राय जायखिनि जोंनि बर' रायजो राजा बिथांमोन दङ, जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो हरनानै जाहाथे जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ थाबैनो इलेक्सन फाथिनांगौ। दा बिनि सायावबो जोङो गोबां खोथाखौ सावरायगोन। बेजों लोगोसे जिहेतु जोङो दिनैनि जा सावरायनाय हाबाफारि, जे डेलिगेट सेसन जाखांनायनि उनाव जिहेतु अपेन सेसन जागोन, बेवहाय गोबां आलासि बिथांमोन दङ। दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानिजाथाव आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मानगोनां बिथाङाबो जोंजों दङ। लोगोसे
दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बड'सा ब्रह्म बिथाङाबो जोंनि दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे जोंखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ सार जाथाव मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन बेवहाय जोङो गोबां खोथाखौ जिहेतु मिथिगोन आरो बेवहाय जों गोबां जोंनि दैदेनगिरि जिहेतु बाहागो लाफैगोन बे बाहागो लानाय खाबुआवनो जाहाथे जोंबो जोंनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव बा बिथांमोननि आवगायाव माखासे जोंबो जिहेतु खोथाफोर जोंबो फोरमायनांगौ दङ बा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय माखासे समस्याफोरखौ जोङो जिहेतु फोरमायनांगौ दङ दा बेखौ जोङो फोरमायगोन आरो दिनैनि सावरायनाया खोब मोनसे मेहेरगोनां सावरायनाय जागोन जिहेतु जोंनि दैदेनगिरिफ्रा दङ दा जोङो बिथांमोननि जोंनि दखरा आफादफोरनिफ्राय जोङो माखासे जिहेतु जोङो बिथांमोननिफ्राय रादाब लागोन बिथांमोननिफ्राय जोङो जिहेतु रिपर्टफोरखौ लागोन दा बिथांमोननिफ्रायबो बिथांमोननि दखराव माबायदि समस्याफोर जाना दं जिहेतु जोंखौ खावलायबाय थाखादों जे जोंनि गेजेराव गोबां फरायसालिफोरनि जेंना दिनै बर' मिडियामनि फरायसालिफोरा जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ दा बेफोरखौ जों बोरैहाय लाबोनो हायो बा बेफोरखौ जों बोरै होबथानो हायो बेनि सायावबो गोबां सावरायनांगौ जिहेतु दङ सावरायनाया जालांबाय थागोन जोबनाय नङा समस्यायाबो दं जिहेतु समस्याखौ लानानै